गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेनसेयाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै लोगोफोर जोबजासिम नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। फैदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जावग्लिदों मोनसेया लाफा फोनोसै जोंहाबो नैबे नैबे फोनोसै बिफां ओमफ्राय नैबे साहा बिलाइ बिफां गायना होनायमोन आरोना नैबेखौ बयबो मिथिखायो। साहा बिलाइ बिफां नामा फांसे गायना साहा पाति जायो आरोना बे साहापात बिफां साहा बिलाइ फांसे लाबोना गायना होफैनायदोंमोन आरोना। ओमफ्राय लोगोफोर आं नैबे अमा बेदरखौ दैयाव रुनानै लादों आरोना ओमफ्राय नै सामब्राम पियास बानलुखौ आं हानानै लाखाबाय ओमफ्राय दा संसिगोन आरो बेसर एवनाय ओमफ्राय अमा बेदर जागोन आरोना लोगोफोर नै बेसरा हाय आरोबाव ओंख्रिया आङो संबाय नै लोगोफोर अमा बेदरखौ एवदों मोनसिगोनानो ओमफ्राय बेसर एवनाय ओमफ्राय आङो नै ओंख्रियावहाय सामब्राम पियास दुन्दिया हरबाय आरोना सामब्राम बिलाइ ओमफ्राय दा मोनबाय नै ओंख्रिया। सेन्टार फ्रुइस जादों नामा सेन्टार फ्रुइस बोरो आयौ गारनांगौसो दे माथो मन'नो नाङा नै अमा बेदर एवनाय बियो ओमफ्राय बे बेसर मैद्रु ओमफ्राय नै बानलु बाथोन दा ओंखाम जानोसै भिडिअ जानोसै मामि नानिना नै ओंखाम जाबाय जोंहा अमा बेदर बरा टेस्टि अमा बेदर नानियाबो मैद्रु लाबाय नै दुन्दियाजों सामब्राम बिलाइजों बाथोन बहाय गायनोसै जोंहा मैगङा नै अमा फिसा गोनांमोन आरोना ओमफ्राय दा बेमार जाबाय खिन्थागासिनो आद्रि नै बिबारसो बारबाय फिथाइ थायनाय नंला बेयो जोलासो बेला दाउ मा लायो बेखौ लाबावो बे मोनसे ओमफ्राय मा लानो नैबे बिंग'खौ लादो बिंग' ओमफ्राय आं बेखौ जादों नै जै गाव जेनेबा माबा मोनसे जादों होनबाथाय आं मबाइल केमेरा हमदों होनबाथाय देखायनो नै जाथारो नानिया बेलासिबाय लोगोफोर आंनावहाय बेरायहैनो नागिरदों जोङो नानिया नै ओमफ्राय सासे दंबावो हनै नानि बेहा एसे केमेरायाव ओंखारला नै बावहाय रावबो थाला आरोना चक्लेट जादों नै गगा मोनदों ओमफ्राय ललिपपसो जागासिनो दङ टेस्टि ना गगा मोनगासिनो गगायानो जोबला मुलि जाबाबो गुजुनायाल' एसे खम जादों ओमफ्राय गगा मोननायानो खमखौनो जाथाराखै
चक्लेटखौनो जानायानो गारा हनै गोदै गोदैल' जायो दा थांबाय थानोसै जोंहा लोगोफोर मोनाबायबो नै चक्लेट जादों हारिसेया नै मस्ताना गोजां रोंथारा हासाय मस्ताना गोजां रोंथारा नै बिथोना नै मालाय हेवा राजा जादों नैबे बाथामाव खानानै नानिया नानि आयो नानिया सिलाय मोनबाय नै सिलाया बेसेबा गिदिरखाहाय गल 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 दैसे हरां नामथाय मा जाबाय माखौ जिरायनो जायगाया दाना नानि सोरबासो गावसोर हायो नै जोंना नानिया लेखा फरायदों नै दे फरायसाय बियो मा जिनिस बियो टाइगार ओमफ्राय बिलाइ फ्लावार ओमफ्राय नै बिलाइ नै वाटारमेलन जोङो दा बेरायहैनाया फैबाय आरोना मोनाबायबो ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरोना चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे आंबो दावगालांनो हानाय बायदि आरोना भिउसआनो फैयो आंना अन्नानै बयबो सापर्ट खालामलायदो आरोना आंबो हाजासे हानायखिनिखौ बयखौबो खालामगोन थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय